जायखिजाया दैखौथ' बारबोखांखाबाय नङा होमबा फेन्दासिनो दैयानो इसे जाखाबाय फेन्दासिम जानानै फैबाय आरोना दैया एक्सुवेलि नै ओरै थांगासिनो थांग्रोनि आरोना नै गाइस एक्सुवेलि जों दहाय बेजों फैदोंमोन आरोना बेजों दा फैबाय जों सफैबाय मानो होनोबा बैग्रि बागानाव मोनफैग्रोबाय आरोना लोगोफोर बैग्रि बागान एक्सुवेलि जों खोलानिफ्रायसो साहाजों दावखोदों आरोना गाइस नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमबा दैलामबारिया ओरै दं नै स्किटआ निज्रा स्किटआ ओरै दं गाइस एक्सुवेलि जों दहाय ओरै फैदोंमोन दा ओरै फैबाय आरोना साहाजों गाइस स्किट मोननोसै एक्सुवेलि बारा गोजान गैलिया बेबायदि बोथोरफ्राव जौ लोंफैनानैलाय मा जानोरा लोगोफोर टाइम जाया मा जाया सानसु सांग्रां जौखि लोंजाफैयोना बेफोरबायदियाव दैलामबारि गाइस फाइनालि एक्सुवेलि बे बोसोरफ्रोमबो अपेनिं जायोना निज्ला गुरि इक' टुरिजम पिकनिक स्पट होननाय लकेसना बेनो आरोना लोगोफोर बैग्रि बागान एक्सुवेलि दा फोसाबाखैना एसे लेथ्रा जानानै दं आरोना गाइस नै बैग्रि बागानजों लोगोफोर जेरैबो बैग्रि बागान ग्रोम ग्रोम मोजां नुयै समायबो ना लोगोफोर निज्ला गुरि इक' टुरिजम पिकनिक स्पट जानुवारियाव फैयोब्लाना एसे समायना नुजोबो आरोना गाइस बिसोर साजायनायजों एसे समायना नुयोना गासिखौबो एसेलाय माथो होनो आरोना गाइस जा गोजौ गोजौ थिखोना दोनखादों माथो दालांनि माबाखौ दरजाखौनो एले नै दैलामबारिया नै स्केट मोनथारसै ससेल'सै बेफोरनो गाज्रि नै बथल गोबायजोब बेफोरनो गाज्रि बेफोरनो जौआ लोंफैबाय माया लोंफैबाय पिकनिक जाफैबाय बथलफोरखौ लामा लामा बुफायनानै गालांबाय सोरनावबा हाबनांगौबाथाय आलौजोब्बाय आरोना आरो माथोआव गैला ओमफ्राय नै थांगासिनो लामाया हेभि ओइ लिमोनद्राथार माथो एक्सुवेलि आं निज्ला स्किटखौहाय जुम बोनानै देखायग्रोनि लोगोफोर मानो होनोबा जों दै सिना फैदोंमोन ना जों बे निज्ला स्किटआव थांगोन आरोना निज्ला स्किटआव दसे आधा घन्टासो थानानै थांफिनगोन आरोना लोगोफोर न'आवहाय एक्सुवेलि गोजानबो नङा जों गामिया मानो होनोबा नायदो नै बेनो आरोना गाइस निज्ला गुरि स्किटआहाय नै भिउफोरखौ नायनानै लादो ओरैहाय नै हेभिल' नुखायो दा एक्सुवेलि जों दिनै फार्स्ट टाइम औवानि दालां मानगोरसैलाय आरोना नांदरबारिनि थांनाय फैनायनि लामाया बेनो एक्सुवेलि औवा दालां बानायनानै लायो आरोना बिसोरो जुदि औवा दालां बानायनानै लाया होमबाना दखानफ्रावनो फैनो हानाय नङा खोमा लोगोफोर ओरैबायदि दै देरोना समाव दै देरो समाव दै फिसा जायो बुंनो हाया माब्लानि समाव माब्ला देरबोयो अखा खर'आव अखा हाबानो देरबोयो आरोना दैया नायदो नै स' गाइस स्किटखौ आं खाथियाव देखायनोसै आरोना लोगोफोर नोंसोरनो एक्सुवेलि दा नायबानो जाबाय आरोना लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो माबाखौहाय दालांखौहाय लोगोफोर फाइनालि दहाय गोजाननिफ्रायसो नुदों नङा होमबा दैलामबारिखौ एक्सुवेलि जों दा मोनफैबाय आरोना खाथियावनो लोगोफोर नायदो बेलाय नै एक्सुवेलि ससे दंबावो नङा होमबा मोनफैबायानो आरोना मोनफैथारखाबायानो एक्सुवेलि ओरैहाय औवानि दलां दं आरोना बे औवानि दलां ओरैहाय लहानि दलां सिमेन्टनि एक्सुवेलि जों ओरै गाहायाव आरोना मोनफैबायानोसै ना मा होनो लोगोफोर आरो बेखौलाय माथो होनबावनो स' नायदो नोंथांमोनाबो ओरैहाय गाइस एक्सुवेलि दहाय गोजाननिफ्रायसो नुदोंमोन ना निज्ला स्किटखौहाय एक्सुवेलि जों दा गोजौआवनो गाखोफैबाय आरोना लोगोफोर भिउफोरखौ नायदो नै माबायदि नुयो गोजौनिफ्राय बेफोरबायदि भिउ नुनो मोनगोन आरोना लोगोफोरनो बेफोरबायदि आफाङावहाय गाइस ओरैहाय
गोलावैनो गावनि आन्था एक्चुअलि गुसुंबो नङा आरोना ओरैहाय नायदो नै गाहायजों माबायदि नुयो ओरैहाय नै हेभिल' नुयो दा लोगोफोर हेभि गाइस हेभि बेलासि बेरायफैनो मोजां जागोन लोगोफोर मानो होनोबा जों सानसुआवसो फैदों ना एक्चुअलि जों दैसो नायफैखादों आरोना दैया बिराद लेथ्रा फैदों मानो होनोबा गोजौआव अखा हादों जानो हागौ देरनायालाय देरदोंमोन खोमा दहाय फुङाव एक्चुअलि जों फुङावनो फैनांगौमोन आरोना मा दैखौ देरसिन नुगौमोन एक्चुअलि दा सानजौनायजों दैया खम जानायजों आरोना लोगोफोर जेसेबांनो फुङाव फैगोन एसेबांनो गिदिर दै लोगो मोनफैगोन मानो होनोबा आरो बेलासि मोनासियाव बेरायनोबो बिराद मोजां जागोन आरोना लोगोफोर बेरायफैदो गाइस नोंथांमोनहाबो बेलासि बेरायनो मोजां जागोन गाइस बेलासि फैदो आं खिथागासिनो आरोना दलांफोरखौहाय ओंखारग्रोनानै लाग्रोनि गाइस ओरैहाय दंग'आव दै लांग्रा आरोना बे एक्चुअलि नायदो बेक साइडजों माबायदि नुयो गाइस आं नोंसोरनो देखायनि बेक साइडजों माबायदि नुयो दलंखौहाय बेफोरबायदि नुगोन आरोना गाइस बिदि ओरैहाय नै एक्चुअलि बे बेक साइडजों आरोना गाइस बेक साइडजों बेफोरबायदि नुगोन आरो आं फ्रन्टजों देखायगोन आरोना लोगोफोर फ्रन्ट साइडजों माबायदि नुयो एक्चुअलि नोंथांमोना फ्रन्टजोंबो नायनानै लादो एक्चुअलि आं दा बेक साइडजों देखायबायना एबार सिगांजों नायदो लोगोफोर माबायदि सिगां बेजों दंग'नि दै लाङो आरोना गाइस बे दरजाया मोनथाम गाइस मानो होनोबा ओरै ओजोंहाय दंग' दै लांसै गायनोसै आरोना माइ एक्चुअलि नायदो र' फ्रन्ट साइडजों माबायदि नुयो नायदो लोगोफोर सिगां जों बेफोरबायदि नुनो मोनगोन आरोना लोगोफोर हेभिनो आग्लासो गाइस मोनसे खोथा आरोना एक्चुअलि दैलामबारि खाथि आरोना दै खाथि एक्चुअलि बे फिल खालामनो सानदों खोमा फार्स्टआव लकेसनखौ नायनानै लाग्रोदो ओरैहाय नै आरोना साहा आरो खोलाबाथ' गुसेब जागोन एक्चुअलि सानजा सोनाबबासो गुवार जागोन आरोना एक्चुअलि सानजा सोनाब खालामनांगौबा मा जागोन निज्ला गेटनि दैया देरबोगोन आरोना एक्चुअलि गाइस बला दैलामबारियाव थाङाबानो जागोन जुदि बे दै देरनायाव बला थाङोब्ला बलखौ बहाबा मोनगोन लोगोफोर एसे फानि जागोन बेहाय बल खेला होनांगौबा मानो होनोबाथ' मोनसे साइडजोंल' थाङाना बलाथ' अनेक साइडजों थाङो दै देरनायजों बल थांनायजों जाबाथाय मोननाय नङा लोगोफोर एसे फानियानो जागोन फाग्ला बेफोरबायदि फिल बानायबायो नामा ओरैहाय नै एक्चुअलि बेफोरबायदि सानजा सोनाब फिल्डआवहाय मानि थाखाय खस्थ' मोनो होनोबा साननि थाखाय किपारा साननि थाखाय खस्थ' मोनो आरो बेगदारफ्राबो खस्थ' मोनफायो आरोना साना मोखाङाव नाङो सानजाजोंब्लाबो डिस्टार्ब सोनाबजोंब्लाबो डिस्टार्ब बिराद प्रब्लेम खालामो साना बेफोरबायदि होनो नाङा आरोना होबाबो एक्चुअलि सा खोला होनांगौ सा खोला होयोबा एसेब्लाबो मोजांसिन जायो आरो सेफसिन जायो आरोना साननिफ्राय बासायनो हायो बेनो स' गाइस भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोसे कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट हरबानो जाबाय गाइस आलदानो